दिनै आं बानायनो नामायदों फान्थाव मोखैनि साखनि ओमफ्राय ना जाबादि गोथाव जायो लोगोफोर नोंथांमोनाबो जाफेराखैबा जादो सावनांगौ आरो ओमफ्राय चुलायाव जायफोरा चुला दं चुलायाव सावदो गेसाव आरो जाय ओमफ्राय गेसाव सावनाया बारा गोथाव जाया बै बननि अरखियाव सावनाया जा गोथावसिन जायो आंहाथ' बननि अरखि गैयाना ओमफ्राय आं गेसावनो सावनोसै जा याम्मी नायदो जा गोथाव जायो ओमफ्राय आं नैबेयावनो सावहरनोसै नैबेथिं आङो दायो दुध गरम खालामबाय थादों गाइखेर ओमफ्रायोहाय बे जाखांबोला आङो बेखौ बैयाव सावहरगोन हिन्जावफोरना हाबाया दिन रात सेम टु सेम जाबाय थायो ओमफ्राय नैबेथिं आरो ओंखाम संहरदों ओंखामाबा आंना रेडि जाखाबाय ओमफ्राय खालि दायो साखनिल' खालामनांसिगौ आंना गाइखेराबो फुदुंनाया जाबाय ओमफ्राय नैबे खुरैयाव आं बाबुनो आरो नास्ता होलायनोसैलाय इभिनिंनि ओमफ्राय आङो खुरैयावहाय नैबे क्रनखौ बेनो होनाय जाबाय क्रनखौ आङो होबाय आरो ना नैबे क्रन लोगोफोर गार'नि बानायनाय क्रन जा गोथाव जाखायो मालाबा आंबो जायो ओमफ्राय बेयाव आङो दुध होना होनोसै गाइखेर होना होनोसै माने गाइखेरजों ओमफ्राय गुसु जाबा जानो गोथाव जासिगोन ओमफ्राय गाइखेर होना होबाय ओमफ्राय जाबादि मोजां गोथाव नुखादों सानफ्रोमबो मोनसे बेलेग नास्ता होनांगौ जायो आं बेनो इभिनिंनि मर्निंआ मर्निं नाइटआ नाइट डिनारा आलादा गोथाव जासिगोन ओमफ्राय बेखौ बाङाय 5 मिनिट लाखिनांगौ बेबायदि ओमफ्राय 5 मिनिटनि उनाव ओमफ्राय जाहोनांगौ जाबादि गोथाव जायो बेयो जाबाय आंनि गाइखेर आंबो साहा लोङा ना गाइखेर ओमफ्राय कफि इफोरबायदिखौ लोङो साहाखौ लोङा बावहाय आंबो बाबुनो जाहोनायजों लोगोसे आंबो गाइखेर रेडि लाबाय मानो होनबा बियो गावखौल' हारसिं जाहोबा मालाबाबो जाया बेजों लोगोसे आंबो जाफानांगौ बेवखायनो आंबो आइडिया खालामबाय बेजों लोगोसे आंबो नैबे बाङाय गाइखेरखौ लोंफानोसै बाबुखौ जाहोनायजों लोगोसे लोंहोसै ओमफ्राय आंबो लोंफानो सानबाय ओमफ्राय आंहा नै बेखौ जागोन बेखौ आंहा बिहाव बिखुनजोआ आंनो थाखाय स्पेशल बेखौ हरदोंमोन सोरबाफोर गामियाव थाङोब्ला बै मानसिनि आखायावनो आंहा बिहाव बिखुनजोआ आंनो थाखाय स्पेशल हरो मोनथिया आङो लाखि खोमा बिराद अनो आरो दासान्दिथ' बिहाव बिखुनजोआ आंजों थिगानो दङ ओमफ्राय बिथांमोना आंनो नास्ता ब्रेकफास्ट बेलेग बिदिनो आंनो हरखायोखा याम्मी गोथावथार गुसु लोगोफोर ओमफ्राय नै आं बेयाव नाम लिरनानै देखायनो जा गुसुजों नाम लिरजालायो LOVE नै नायदो लोगोफोर गुसुजों बेबायदि बरफ गोलैखादों जेरै जाबादि आरो आं बेयाव लिरलायनोसै बरफ गोलैनायखौ नै नायदो नै जाबादि ना yum কি রে এটা বাবু কিটা কি মামা কি করে টমেটো টমেটো বাহ টমেটো আচ্ছা টমেটো দেখ फाइनाली आंना बाव साखनिया रेडि जाबाय लोगोफोर जा याम्मी जाखाबाय नै जा बाबु आरो आं सानफ्रोमबो उन्दुनायनि सिगां गाइखेर कापसे लोंनानै उन्दुयो बे फिसाया जाबाय बाबुनि आरो नैबे एसे गिदिर कापा जाबाय आंनि ओमफ्राय नै मा जाखो बाबु गाइखेर लोंनो माने वेट खालामदों गुदुं ना ओमफ्राय गुदुंखाय दसे थाथ'दों